Mane. Hi dosto, welcome to my YouTube channel. Dinwi goदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। So guys, आङो दिनै नैबे मन्दिराव फैदों। बे मन्दिराव जोङो दिनै फार्स्ट टाइम आरो आं दा थांगासिनो। बे मन्दिरनि सोमोन्दै जेबो मिन्थिया। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दान्दिसे नायलांदो ना मा होनो लोगोफोर? थ' बिदिब्ला स्टार्ट खालामसै। थ' गाइस, आङो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय मोजां बानायनाय जायाखै, गेजेर ससेनिफ्राय बानायदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बुजिगोन। दे होनबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो। आं दानिया बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थासिगोन आरोना। दे होनबा नायलांदो। स' गाइस, जोङो नै माबायाव बेरायफैदों दिनै सरपकनि कृष्ण मन्दिराव बेरायफैदोंमोन। ओमफ्राय जोङो दा एसे खुलुमखांबाय। दा बेरायलागासिनो फट' खालामगासिनो आरोखि ना। एकदम सान्दुं गोसा दिनै मानसिफ्रा बिराद दङ, गोबां मानसिफोर दङ। दे होनबा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो? ओरैसै दा नै बेवहाय मानसिफ्रा फालि खालाबायनानै दोनदों। बे फालि खालाबायनायाव बोर बिनानै फालिखौ खादों आरोखि ना। ओमफ्राय बोर मोनो जाहैदों बे फालि खानायाव। मानसिफ्रा गोबां दङ नै, नोंथांमोना नायनो हागोन। बाबरे असम मानसिफ्रा। आङो दा नोंथांमोननि सिगाङाव बैथिं देखायगासिनो। मन्दिर सिङावथ' केमेरा एलाउ गैया नालाय, दा आं बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांसै। नै ओरैबो मन्दिर मोनसे दङ। ओमफ्राय आंना लोगोफ्राबो थांजोबगोन मिथिला। जों गासै फैदों साब्रै साबासो फैदों जों गासै। नै आंना लोगोफ्रा नैबे फट' खेबजागासिनो। बिसोरनो आंनि लोगोफ्रा फट' खेबजागासिनो। नोंथाङा मा बोर बिखो? बियाखै। जेबो बियाखै? आं बिदोंमोन ओमफ्राय आं खोन्थाथ'ला। खोन्थाथ'ला? बोसोरथाम फैनांगौनो रा, खोन्थाथ'रा। बोसोरथाम? खेबथाम माने। दा नै बेवहाय फुख्रिबो दङ जाहैबाय। फुख्रिया जोबोद मोजां। ओमफ्राय बैयाव कृष्ण दङ, दा नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै। नै ओरैजाय फुख्रि दङ जोबोद मोजां। ओरैजाय स्टिलनि ग्रिल होदों बेवहाय। बैथिंथ' नै गेटआव जों हाबबाय। गेटआ ओरै गिदिंलायग्रा, ओरै सोरगिदिं गेटआ। दा जोङो हाबबाय। ओरैजाय गोबां मानसिफोर दङ। नै बेवहाय सावगारि दङ। सावगारिफोरा गोबां मुरथिफोर दं बेवहाय सिमेन्टजों बानायनाय। दा जोङो नै ओरै थांगासिनो रुखसायर। जोङो दा ओरैजाय दै गेजेराव फैहांबाय होनलायदोब्रा। आंना गंनै। मालाय मोननै थोरसिया बेना। असम गाइस, बिउटिफुल प्लेस। नै बेवहाय दान होनो हायो सोरबा। दान होनो हायो थाइसे थाइनै। ओमफ्राय आयौ जा गुदुं। ओरैजाय दोनथ' जागोन र', दोनथ'। बैहाय नै कृष्ण मन्दिर दङ नै बेयो। कृष्णनि मा होनोमोन स्टेचु, अन्थाइजों बानायनाय कृष्ण दं बै गेजेराव। नै दैया जोबोद मोजां गोथांनो। नायनो हागोन नोंथांमोना बरियानो। बिउटिफुल प्लेस। सोरगिदिं खनसे। औ सान्दुं गोसा गाइस, जोबोद मोजां जायगाया। दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आं बेवहाय। ओमफ्राय फट' खेबनोसै र', होमबा जों फट' खेबगोन दे। इयावबो फैसा होनांगौ नामा? होजायो। गाहायावबो ओंखारनो हायो नों दैयाव। दैयावबो ओंखारजायो। जायगाया बिराद मोजां। साया जानांगौमोन एसे। साया जानांगौमोन एसे। थ' गाइस, जोबोद गरम बेवहाय। जों बांद्राय गोबाव थानानै नंला। बे प्लास्टारखौ गानो हाया। अयथासार गरम। जों दा थांफिनसिगोन आरोना। थांफिनसै जों ने? आयदै आथिं गाजोब्बाय। फै, हाला थाबायनो माबानो गानो। थां दे।
थांलाय सानजाथिं खोलाथिं एसे गिदिंदो इयाव थाहैदो दसे Rubra गोलोमनायानो मोजां दा जोङो थांनाय जासिगोन न' फारसे आवगायहांबाय ओंखारलांसिगोनानो जाहैबाय आरो जोङो एसे बेरायबाय जोबोद मोजां मोनदों फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों नै ग्रिला स्टिलनि गोजा फुख्रिनि ग्रिला स्टिल बरिया दैया थान्दा ओइथिं सलारजों दै गबाय थायो बैयाव सलार दङ सलारजों दै गबाय थायो आरोखि ना गुसुं गाइस नैबे मोनसे गेट बे आउट्र' इन्ट्र' गेट ओरैसै नै जायगाफ्रा फ्ल'रफ्रा मोजां क्लिन माने गाइस नै बेवहायबो गामसा खानानै बोर बिग्रा जायगा दं बेवहाय माबा मोनसे बुंनानै गामसा खानानै गालांदों आरोना बेवहाय ओमफ्राय साननाया जाफुंगोन जाहैबाय आरोखि ना बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बेवहाय गामसा खालाबायनानै दोनबाय नायनो हागोन नोंथांमोना नै आं गामसाखौनो लाबोआखै माबा मोनसे बोर बिदो बेयाव गामसा खालामदो होमबानो नोंनि साननाया जाफुंगोन जाहैबाय आरोना असम गाइस बिउटिफुल प्लेस बेयाव थान्दाथार गामसाफ्रा गोदो गामसाफ्रा नैयाव बांसिन गामसाया माने नै बेवहाय जोंनि हिन्दु धर्मनि शिब मन्दिरबो दङ ओरैसै जेरै थाङो बिथिंनो खालि मन्दिरल' मुर्ति कृष्ण दं बहा कृष्ण मुर्ति जेरै थाङो बिथिंनो मुर्ति जायगाया मोजां र' एसे जुम खालामनि नैबे जाहैबाय कृष्ण मुर्तियानो मुर्ति गोबां मुर्ति थान्दाथार जायगाया थान्दा जोबोद मोजां थान्दा बैयाव शिब मुर्तिबो दङ र' नोंथांमोननि सिङाव टेकायैनो दा जों नै मन्दिरनि गेजेर बेरायथिंलागासिनो फटकफोर लाबथिंगासिनो आरोखि ना मन्दिरनि उनथिंजाय जों फटक लाहैलाबायबाय ओमफ्राय मन्दिरनि मेन गेटखौथ' नोंसोर देखायनाय जायाखै नैबे मन्दिरनि आसलि गेटआ नैबे आरोखि ना जोबोद मोजां नै बेबायदि मन्दिरनि गेटआ बहाय फार्स्टनिफ्रायथ' जों भिडिअ बानायबोनाय जायाखै नालाय ओमफ्राय गेजेरनिफ्रायसो बानायनाय जादों दा नोंथांमोननि सिगाङाव एसे बुजायलांनोसै ना माबोरै होनो ओरैसै जेरैबो नै स्टिलनि ग्रिल होजोबदों समायदों नों बेयाव फैनानै बोरै मोन्दों गोसोखौ मोजां मोनबाय मन्दिर खुलुमनानै ओइथिंबो गेट दङ ओइथिंबो ब्लगारफोर गोजा माने नै बेवहाय मानसिफ्रा गोबां रोखोमनि साथि सावना गालाङो बोर बिनो थाखाय बेवहाय साथि सावना गालाङो नाय नोंथांमोना नायनो हागोन गोबां दं बेवहाय साथि सावनाय लारि असम गाइस बिउटिफुल मानसिफ्राथ' दङ गोबां लाखजोंसो खोथा मानसिफ्रा ओमफ्राय नै बेवहाय मुर्ति दंबावो गोबां रोखोमनि मुर्ति दं बेवहाय बेबायदिनो गोबां दङ बेरायबाबो बेरायख'नो हाया ओरैसै सोर सामफ्राम फैयो फैगोन बाव फट' खेबजागासिनो नै मालाय दा जों नै मन्दिरनिफ्राय ओंखारबाय गारियाव थांसिगोन ओमफ्राय जोङो न'आव थांसिगोन आरोना न'आव थांनो ओंखारबाय गाइस न'आव थांनो ओंखारबाय एकदम जों दा थांसिगोन आरोना ओमफ्राय आं दा नोंथांमोननि सिगाङाव गेटखौ खोन्थासिगोन हाबजेननायनिखौ प्रसाद दंनो जाहैदों प्रसाद जाहैग्रोनांसिगोन ओमफ्राय थांनोसै हा फाइनालि जोङो दा नै गेटनिफ्राय ओंखारबाय गेटआ नै बेबायदिनो जों दा न'आव थांफिननोसै गेटआ नैबे नोंथांमोना नायनो हागोन गेटखौ नोंथांमोनाबो मालाबा फैबानो जाबाय आरोखि ना नै फरायदो गेटखौ हारसानि लिरनायसोना आं बांद्राय फरायनो रोङा
गासिबो आथियानो आं फरायनो हायाखै नैबे आरो टिकेटआ आंना भिडिअ बानायनायनि स्टाइलानो दिनै बेलेग जाबाय सिङाव फार्स्टनिफ्राय बानायासै सिंनिफ्रायसो गेजेर ससेनिफ्राय बानायनाय जाबायना दा होनबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय होनबालाय बाय बाय होनदो बाय बाय